लोगोफोर जों दिनै मंगलदै टाउनाव एसे बेरायनो थांनो नागिरदों गाहायै न'नि खामानि दा जोङो न'नि खामानिनि थाखाय न'खौ गारनानै जेरावखि थाङा मानो गावनि गोनां मुवा बेसादफोरखौ जेरैबो लांफानो गोनां जायो मानो होनब्ला जोंनि बे न'आव सिखावानो हाबबाय थायो जोंनि न'आव जेबोनो गैला जा दङमोन बिमानि आसान रिं थाखा फैसा जा गरसे गरनै दंमोन गासैखौबो लांखाजोब्बाय आंनि आगोमा मबाइलखौबो लांबाय नन्दितानि फैसा थामहिनबा खावरि सोना दोननाय पिगि बेंकखौबो लांबाय मुवा बेसादफोरखौ सिखाव खालामना लाङो एबा लांफैगोन बेखौ गिनानै जोङो दायो लांफाग्रा जाबाय आरो लोगोफोर माबा खुलिनो हाया नों आपखौ गाननो हायाबा बिथिबाय हा थांनोसै जोङो जाबाय नोंना रेडि हा जाबाय नामा थांनोसै टेब्बु आयो टेब्बुआ जों दायो मंगलदैयाव थांनोसै नामा ना जों दायो मंगलदैयाव थांनोसै ओइदि ओरै दाबा ओइ टेब्बुनि गेलेनायखौ दिखांना दोन सोरबा लांगोन बा आयौ जेबो दोननो हाया दाउ गावग्रा बाथुलखौनो लाङोबा बे मा रोखोमनि सिखाव गासैखौबो लांगोन मिथिबाय जेबोखौनो दोननो हाला गिथाव बाथाव बाथौनि आलारि फोजोंनाय थोरसि बायदि बायदि गासैखौ लांखाजोब्बाय जेबो गैला आरो न'आबो सोरगिदिं लांदां नालाय बेनिखायनो नोजोरा बांसिन आरो जाबायना बोथ' बेलाय जोंहा बिमाया रेडि जाबाय लोगोफोर जोंहा बिमाखौ माबोरै नुदों नायदो टुपुखौ बारना लादों टुपुआबो उन्दुनो ओंखारदों बादि मोनदों टुपु नायनिबा गलांबाय नायनि आयै टुपुआ दिनै बेरायनो मोनसिगोन बोथोरा गरमब्लाबो एसे बेरायनो थांनोसै आरो 4 रिंगायाव सहैनांगौ जों जयै थांनोसै आरो आधार कार्ड नांगौ ना माबाफोर नांगौ फन नाम्बार नांगोन आरो फन नाम्बारखौ चेन्ज खालामनांगोन आरो जेबो नाङा टुपु आइले लोगोफोर नोंथांमोना नायबाय थादो जों थांनोसै दिनै मा मा बायगोन मा जागोन नङा होमबा जों दिन्थिलांनो नाजागोन आरो दे लोगोफोर पियाजि जागोन पियाजि जागोन बिमाया हागवा टुपुखौ बामनानै लादों होमबा दरजाखौ खेवदो आं थांनोसै मा जाखो थांनोसै होमबा ना बोथ' दे हाबदो लोगोफोर थांनोसै मंगलदैयाव दे हा दे मारि दे बाथ' देरि जाबाय लोगोफोर जों दायो मंगलदै पस्ट अफिसाव सफैबाय दायो जोंहा बेवहाय नन्दितानि बिदाखौ लोगो हमनानै नन्दिता बिमानि आधार आपडेट खालामनाय खामानिखौ मावगोन दायो अफिस सिङाव जोङो जिरायनानै दं दा खामानिया दसेयावनो जागोन खामानिया जाब्लाथाय आंनि गांनैसो लंपेन्ट आरो गस्ला बायनो थांगोन आरो दे लोगोफोर खामानिया जाबाय बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दायो बाजार खालामनो थांनोसै अफार दंना गैया नायलाय बोथ' हा बोथ' अफार दंना गैया नाय अफार गोनांफोरखौसो गाननो मोजां मोनो आं खम बेसेननि गस्ला बायना लाबा लंपेन्ट बायना लाबा जानला माला गाननो हायो बांद्राय बेसेन गोसाब्ला हामा जासिबा मैला जागोन जों सानो औ MRP आ 799 बेनिख्रुइ अफार दंना गैया नायनाय अफार माने रेहाय हा डिसकाउन्ट बुङोरा हा आइनि मिथिलाय हा दे होमबा जाबाय आं लंपेन्ट बायनि बिसालाव फैदों टुपुआ गेलेनोसो हमबाय माथो हा बुथ' दे लंपेन्टफोरखौ नायना होदो 32 नाम्बार दे आंनि जानजिया 32 नाम्बार दे नाय नोंनि पसन्दनि गांसे बायना होलाय दे नन्दिता नोंबो नागिरना हो हा आइ नै थाना मोजाङै थां गोग्लैगोन लासै दिहुन आंनो बाय 1 गेट 1 फ्रिखौसो नांगौलै बा हैनाय आइनै थां हा
बैयाव नायनायबा बैयाव तुब्बा गेलेनोसो हमबाय माथो होमबा बोख्लायनाङाबा हा नाङा नाङा आंनो गुफुर साइजनि हिफोरखौ नाङा आं एफा साफा थानो रोङा नागिरनाय तुब्बु खाथियाव लांबाबा हा आबे नोंनि हिट नुगाना हो दे बे आस्रिखौ